हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना नुदोंना ग्रीन बिराद मोजां सिनारि। बेयो जाहैबाय साइ स्टुडियामनि लोगोफोर। दा जोङो माने बेरायनो फैदों। मैयानि ब्लगमोन दे बियो, मानो होनब्ला ब्लगा माने एसे गोलाव जासिगोनखायनो माने आङो आद्रा खालामनानै दोनदों आरो ओमफ्राय नै नेक्स्ट स्टार्ट खालामफिनबाय। नोंथांमोननो आङो जा हायो देखायगोन, नोंथांमोना आंजों थुफाबाय थादो। नायलाय नुथाया जि मोजांखा, वाव। नायदो नै जि हाजो बायदि जानानै दं, सोमखोर सोमखोर सोमखोर। बोरै नागारना थांबावनांगौ आंलाय बे जायगाखौलाय। मामा थांला नामा जोंहा बेनिफ्राय? आं दिनैसो फैफेरदों दे, माब्लाबाबो फैफेराखैमोन। बेयाव मा गेलेयो होनदों? हा? आच्छा बेवहाय हकि गेलेयोनो, आंबो नुफेराखैना। नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आङो। जों दा बेराय दिन्थिबाय थानोसै। ओइ आर्चेरि होनो माबायो, आर्चेरि खेला गेलेदों आरो दिदिमोन। बोरला गावनाय मा? नै जि मोजां मोजां जानानै दङ। थुफाबाय थादो नोंथांमोना, नायलांफाबाय थादो। वाव वाव मामा थांलाय बेयाव नै, वाव। आं ओरैसो हाबखावबावनोसै नै, जि मोजां। वाव गासिबो मा फुल होनोमोनलाय बेखौ? नामखौ मिथिला, आंबो गायदों हयथ', ओमफ्राय नामखौनो मिथिबावला आं। नायदो नै जि मा होनो, फाहार फुल होननांगौ ना मानांगौथाय बेखौ मिथिला आङो। जि मोजां जानानै दं नायलाय। वाव अन्थाव बाथावनो थाखोमालायनो गेलेनो मोजांसो। उन्दैमोनब्ला गेलेजागौमोन। गोदो उन्दै समाव गेलेनायखौ जोबोर गोसोखांफ्रांबाय आं। नायलाय जि मोजां मोजां। वाव नैबे मानो रानखो अन्थाव बाथावलाय, समाया समाया नुबायना जेरैबो नै। स्राय खिथाबावनो लुगैदों आङो, नै बेबायदि। मोजां नुवासैहाय। थाबायगासिनो दङ नै। अबेथिं थांनो दा? ओरैबा मा बिफां जालायखो? फैदों जाजायानदां बियो। नैबे बिफांनि फिथाइया गोजा माबा मा होनो, खिजुर फिथाइ बायदि। फैदो नै, फैदो। नै बेक साइड खालामना नोंसोरनो दिन्थिलांनोसै आङो। हागौमानि नोंथांमोना नायलांदो। लोगोफोर नायलाय जि मोजां सिं वाव। बिराद बरिया मोनफैबाय आङो। बिराद मोजां। मा बिफांथाय मिथिला, नै बेवहाय एसे सायहाखाय खोमसि नुदों। सारि सारि बिफां लाइफां। वाव जोबोद गोजोनबाय आङो, बुंनो रोंला आं नोंथांमोननि सिगाङाव। मा रावजों बाख्नायबावगोन आङो। वाव जि मोजां। थाबायगासिनो जोङो नै, बेसे गोलाव नायनि। फैदो। बिसोरो उन जाबोबाय बिब' बिनानाव। थुफाबाय थादे लोगोफोर नोंसोरबो। जायफोर साइ स्टुडियामखौ नुवाखै, आंनि भिडिअनि थ्रुयैनो नुगोन। नुनायफोराथ' मोनथिखासिगोनानो। मा बिफांथाय बियो, जि मोजां ना नै अन्थाव बाथाव। दा हागौमानिखौ दिन्थिगोन आं। जोबनायनि लामायाव फैबाय नामा? नै
जोबथासिगोन बायदि मोनदों आङो बैनिफ्राय सारि सारि बिफां गैला नुहुराखै ओइथिंबो खुला जायगा दङ नै जोब्बाय लोगोफोर नैबेयावहाय जोबथा जाफैबाय नै बयस हस्टेल दङ बेयावहाय बयस हस्टेल नायलाय लोगोफोर बिसोर बिब' बिनानाव सानैजों दासो सफैदों आरोना आंजों गारबोजादों दा जों हाबफैबाय नैबेयावहाय गेम जाबा नायफैनो रोङा नामा गाखोनानै जिरायनायनोसै जों गेलारियाव फैदो मारै फैदो नाय गेलारिया वाव गोजौथार माथो थ' सबसे टपाव थांनानै भिडिअ लागोन थ' मोजाङै गाखो दे जायफोर साइ स्टेडियामखौ नुवाखैमोन लोगोफोर दा नै नोंथांमोननो फाइनालि देखायसिगोन आङो नुनो मोनथारसिगोन नै नायदो लोगोफोर वाव वाव जि मोजां ना जि मोजां नै इसराबो मालाय फट' लालायगासिनो बिब' बिनानाव र गोजौआव थांनि 1 2 3 बा 4 5 6 7 8 9 10 सबसे टप लोगोफोर सबसे टपाव फैनानै आरो आं खनसे स्राय दिन्थिफिनबावनोसै नोंथांमोनजों नै वाव ग्रीन लोगोफोर आं जोबोद गोसोमोन बेवहाय फैनो दिनै सानडेबो बेखायनो आङो फैबाय थारैनो आङो नै दिन्थिनो हामारबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो हाबाय नुदोंना लोगोफोर जि मोजां नाय लोगोफोर नै वाव जि मोजां जुदि बार थानायमोनब्ला बिराद गोजोन मोनगौमोन आरोना खिन्थु दा बार गैया बोरैबा दोहो वाव जि मोजां दसे थानोसै बेनि उनाव थांसै आरो नेक्स्ट फैफिनबावगोन आं फैफिननो सानबावदों नेक्स्टआव मामा मोजां ओंखार दे ओंखारलांदो दे जों दा थांफिनसै एकदम उल्टा सिदा फट' लालागासिनो जोङो सिनारिखौ मोजां मोननानैनो दा आरो लामायावबो लाहैफिनसै थ' दा जों ओंखारफिनबाय आयौ गिलिर मोनलायलांबायहाय माबा गोजौनिफ्राय ओंखारनायाव आजा मामा जल्दी और घूमना है आजा दा नै जों लोगो मोनबाय जा बियादैनि लोगोफोरखौ बबेनि नोंसोरो नोंहालाय सनितपुरनि मा गेम गेलेयो नोंसोरलाय काबादि सानैबो फरायगासिनोबो दंना सनितपुरनि सासे क'क्राझार मा गामि खामगाव मोजांथारना बिराद मोजां सिनारि नै लोगो मोननानै मालाय आंना बियादैया फुरथि जादों दहाय सिरि मोन ना नै साना ओइनै हाबहां जाबाय दा जों खावसे बेरायनानै फैबाय नै ओरै एसे दिन्थिनोसै स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया दोननाय दङ थांगोनसै बबेयाव थांगोन थिथागुरि दे थांग्रोदो जों उनाव थांबाय थानोसै थांबाय बिन्दुनि लोगोआ दा नै नोंथांमोननो खिथानो आङो
लिरनाय दङ नै स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया भारतीय खेल प्राधिकरण साइ नै बेबायदि वाव जेरैनो फैयो बिथिंनो समायना समायना नै आयै बेयावथ' बिबारा नै अशक फुला वाव जि बारदों नै मामा मोजां नुवाखै आं बिबारखौ लोगोफोर जों दहाय दोंसे लामाजों नोंथांमोनखौ वेलकाम खालामदोंमोन ना ओमफ्राय नैबे दोंसे लामाजों जोङो ओंखारलांफिनसै आरोना नै बिदि आरो मेंबाय लोगोफोर दा आङो नै गोजौ गाहाय गाखोनाय ओंखारनाय बेरायनाय ओंखायनो दसे जिरायना लानोसै नेक्स्ट आरो ससे थांफिननोसै आंनि स्कर्पिय'खौ लानानै थांसैलाय आंनि गोजोननि देरासिम नोंथांमोनाबो फैनो हागोन थारैनो बेरायफै टाइम पासनि थाखाय मानोथो न'आव बरिं थाबाय थानो नङा होमबा बरिं थास्लायस्लाय बिदियाव दसे बेरायफैब्ला मोजां मोनो आरो गेट मोनफिनसिगोन जोङो नै ओंखारलांफिननोसै मेंबाय बार थाबा साबसिन मोनगौमोन ना ने बारजों दा बोरैबा दोहो दोहो मोनदों फैदो नै बिब' बिनानाव मेंदों दे दसे जिरायदो दे दसे जिरायदो बयबो मादैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो कमेन्ट हर अके खालामनो दाबाव दे गावजों गाव सापर्ट खालामलायदो दा नै आङो जाखिनि दिन्थिनो हाबाय दिन्थिबाय